खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। बिटिसि सरकारनि सोलोंथाइ बिथिङाव मोनसे मोजां हाबाफारि 1991 इं मायथाइनिफ्राय फोरोंगिरि मावबोनाय इउपिएमइ फोरोंगिरिफोरनो बिटिसि सरकारा थिसनथाइ होबाय। फोरोंगिरिफोरा सरकारनिफ्राय जेबो दान बान्था मोनालासे 1991 इं मायथाइनिफ्रायनो एलपि इउपि स्कुलाव फोरोंगिरि साख्रि मावना बिहोमा जगायबोनाय उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गासै सा 80 फोरोंगिरिफोरनो सरकारा थिसनथाइ गथायबाय। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय आइटि पार्कआव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव सुफुंनाय फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ राननाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नील स्वर्गीयारि आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश ब्रह्मआ बाहागो लायो। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बुथारनो नागिरदों नामा? इमेलनि गेजेरजों बुथारनो नागिरनायनि वार्निं मोननायनि उनावनो नायबिजिरनायखौ जागायो। दायो एनआइए मुम्बाइ ब्रान्च आरो नायबिजिरगासिनो दं। मदिखौ बुथारनो थाखाय 20टा स्लिपारफोर थियारि जाना दं आरो बेजों लोगोसे 20 केजि आर्टिक्सबो जाना दं होनना बुङो। वार्निं होनाय सुबुङा गाग्लोबनायनि प्लेनखौ थियारि खालामना दोनखादों आरो गोबां उदखारिफोरजों सोमोन्दो दं होन्नाबो बुंदों। बुथारखांनायनि उनाव गावखौ थैगोन होनना बुंदों, जाहाथे बे जाथायनि सोमोन्दै रावबो जेबो बुजिया होन्नाबो लिरदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया टिटिसि फार्स्ट सेमिस्टारनि फिथाइखौ फोसावनायाव बेले-बेजेखौ लानानै दुलाराय फरायसा आफादनि खौरांगिरि मेल दुलाराय फरायसा आफादआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 26 मार्च 2021 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया टिटिसि फार्स्ट सेमिस्टारनि फिथाइ फोसावनायाव गोबां फरायसाफोरानो लाथिख' नाम्बार मोन्दों, जेराव कलेजनिफ्राय इन्टारनेल एग्जामआ पास मार्क होखानाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोना लोगोसे फोरमायथिदोंदि गोबां मोजां फरायसाफोरानो लाथिख' नाम्बार मोन्दों होनना बिथांमोना फोरमायबावदों। रासिया इउक्रेनखौ दासिमबो फेजेननो हायाखै। बेनि सोलाय इउक्रेनआ रासियाखौसो गाग्लोबनाय जाथायनि खौरां मोन्दों। बिनि खेब इउक्रेनआ रासियाखौ गाग्लोबदों। बेलग्राडनि गभर्नरआ बुंनाय बादिब्ला इउक्रेननि गंनै हेलिकप्टारआ रासियानि बाहागोखौ गाग्लोबदों। बे जाथायनि उनावनो रासियानो इउक्रेनजों गोजोन सावरायलायनो हाया होनना रोखा खालामना होदों। इन्टारफेक्स निउज एजेन्सिनि होननाय बादिब्ला बे जाथायनि नांलायनाया बारा जागोन होनना बुंदों। दासिमनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।